मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां अल इंडिया इंटर यूनिवर्सिटी ताइक्वांडो चैंपियनशिप 2021 आरो 2022 इंनि बादायलायनायखौ मार्च दाननि गेजेराव खुंफुंगोन। बेनिनो फैबाय थानाय 21 निफ्राय 24 मार्चनि गेजेराव केराला यूनिवर्सिटीआव हौवासाफोरनि बादायलायनायखौ खुंफुंनाय जागोन आरो 28 निफ्राय 30 मार्चसिमनि गेजेराव हारियानानि कुरुक्षेत्र यूनिवर्सिटीआव हिनजावसाफोरनि बादायलायनायखौबो खुंफुंगोन। बे बादायलायनायावनो बीटीआरआव थानाय नायल'जाल' गंसेल' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्रायबो माखासे गेलेगिरि बिथांमोना बादायलायनायाव बाहागो लाहैगोनखौ मिथिहोदों। बे बादायलायनायावनो बाहागो लाहैनो थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों सामलायजानाय माखासे फरायसालिमाफोरनिफ्राय गासै 9 हौवासा आरो हिनजावसा गेलेगिरि फरायसा बिथांमोनखौ सायख'ना लानाय जाबाय। बे सायख'जानाय गेलेगिरि फरायसाफोरनि मुं आरो फरायसालिमाफोरनि मुंफोरानो जाबाय ग्रांसार मोसाहारि बारामा कलेज, सुनारु बर' क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज, गोजोन नार्जारि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज, कमला बर' बड'लेण्ड यूनिवर्सिटी, अनजिमा बर' बेरगाव कलेज, कबिता स्वर्गियारि मुसलपुर कलेज, प्रणिता स्वर्गियारि तामुलपुर कलेज, प्रमिला रानी बसुमतारी मुसलपुर कलेज आरो दैमु बसुमतारी मुसलपुर कलेज। बीटीआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लोकप्रिय गोपीनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बीटीआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै 4 गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी, इउनाइटेड चिरां दुवार एफसी, चिलं लाजं एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसी, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसी आरो शिलं लाजं एफसी, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसी, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसी आरो शिलं लाजं एफसीनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां ब्राफिडनि बानजायनायाव क'क्राझार राजमेला फोथाराव रायजोआरि आखाइ इसान दिन्थिफुंनाय। बे दिन्थिफुंनाया 7 मार्चनिफ्राय 20 मार्चसिम सोलिगोन। हारिमुआरि दानाय लुनाय आर'नाइ, गामसा, दख'ना, जि-जोम दिन्थिफुंनायजों लोगोसे बायनो हागोन। गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझार राजमेला फोथाराव फैनानै गोनांथि जानाय आर'नाइ, गामसा, दख'ना, मुवा बेसाद आरो जि-जोमफोरखौ बायफैनो हागोन।